खुलुमबाय स्टुडिअ दं आङो राकेश रामसियारि बे समाव जयन्त बसुमतारिया गोख्रों जादों गोख्रों बाथ्राजों सोंखारिदों बिथां कास्टम बसुमतारिखौ बिथाङा रोखा बाथ्रा बुंदों कास्टम बसुमतारिया बिटिआर ओनसोलनि नङा बिथाङा बे ओनसोलाव बिथाङा भटबो गैया होननानै बाथ्रा बुंदों बिथां कास्टम बसुमतारिखौ जयन्त बसुमतारिया कास्टम बसुमतारि बिथाङा फंबाय बियो आङो बैसोआव जोबोद उन्दै आरो बियो जोंनि नैबे बिटिआर ओनसोलनि नङा मानसिया बियो जों बयबो मिथिखागौ गलाघाटनि बिहाबो भटआनो गैया जयन्त बसुमतारिया बे समाव गोख्रों बाथ्राजों बुंदों कास्टम बसुमतारिया जेसेबांनो खुगा फेरगोन जेसेबांनो बाथ्रा बुंगोन बिथाङा अब्ला बिथांनि जे नखरा सोलिगोन होननानै बाथ्रा बुंदों बिथां जयन्त बसुमतारिया जेसेबांनो खुगा फेरगोन जेसेबांनो UPPL रायगोन जेसेबांनो प्रमोद बर'खौ रायगोन जेसेबांनो जयन्तखौ रायगोन बा गुबुन UPPL नि दैदेनगिरिखौ जेसेबांनो रायगोन अब्लानो बिथांनि नखरा सोलिगोन होननानै बाथ्रा बुंदों खुगाखौ जेसेबां माने सालु खालाम खुगाखौ जेसेबां फानगोन बिथांनि फावरिहाय नखर सोलिनाया एसेबां जागोन आरो बे खारनावनो बिथाङा गोदान माखासे बाथ्राफोर बिथाङा बुंबाय थायो मानोना कास्टम बसुमतारिखौ फोरोंग्राया जोंसो मानोना बे एकदम गोथां अबस्थायाव दंमोन दुलाराय बर' फरायसा आफादाव दुलाराय फरायसा आफादाव जोंनि जोंजों थाफानानै सोलोंनानै बिथाङा दिनै हयथ' खुगाखौ एसे सालु खालामनो हादों दा बेनि ओंथिया बे नङा जे बिथाङा गासैखौबो रोंजोबबाय राजोब्बाय ओंखायनो आंनि बुंनांगौआ बेनो जे खुगाखौ जेसेबां फाननो हादों एसेबांनो बिथांनि नखर सोलिनाया जादों बेनि अनगायै गुबुन जेबो नङा बे समाव नखर सुंथानो थाखायसो बे समाव बिथां कास्टम बसुमतारिया बे समाव रायबाय दं नामा बे मोनसे गिदिर सोंथि बिथाङा बे समाव सोंखारिबाय दं नामा बे समाव मोनसे गिदिर सोंथि जिहेतु नुबाय थादोंमोन जे जयगता गैया होनना बुंदोंमोन जयन्त बसुमतारिखौ बिथाङा सासे MP जानो जयगता गैया बे बाथ्राखौ बुंनायखौ लानानै जयन्त बसुमतारिया गोख्रों जादों बिथाङा बुंदों जे कास्टम बसुमतारिया बे ओनसोलनि नङा बिटिआरनि नङा बिथाङा भटबो गैया बे जायगायाव आरो कास्टम बसुमतारिया जेसेबांनो बाथ्रा बुंगोन जेसेबांनो बिथाङा रायगोन जेसेबांनो बिथाङा प्रमोद बर'खौ रायगोन जेसेबांनो बिथाङा एबसुखौ रायगोन जेसेबांनो बिथाङा जयन्त बसुमतारिखौ रायगोन जे एसेबांनो बिथाङा नखरा सोलिगोन बेसेबांनो बिथांनि नखरा सोलिगोन न'आव बिथाङा सोलिनो हानाय नखरा सोलिनो हानाय जागोन होननानै बुंदों बिथां जयन्त बसुमतारिया कास्टम बसुमतारिया बे समाव गोबां बाथ्रा गोबां मेल मिटिंफोराव बे समाव जयन्त बसुमतारिखौ बुंनायखौ लानानै बिथां जयन्त बसुमतारिया गोख्रों जादों बिथाङा बुंदों जे जयन्त बसुमतारिया बिथाङा बुंदों जे कास्टम बसुमतारिया बे ओनसोलनि नङा कास्टम बसुमतारिया बिटिआरनि नङा बिथाङा बे जायगायाव भटबो गैया होननानै बाथ्रा बुंदों थारैनो बे समाव कास्टम बसुमतारिनि जे नखर बे नखरा जेसेबांनो रायो जेसेबांनो गुबुनखौ सोंखारियो एसेबांनो बिथांनि नखरा सोलियो नामा बे मोनसे गिदिर सोंथि बे समाव नोंथांमोननो जे जयन्त बसुमतारिया बुंनाय बाथ्राखौ नोंथांमोननि गेजेराव होबाय गोजोन्थों 14 चिरांदुवार ब्लकनि सिङाव UPPL दोलोनि जोंनि बिबानगिरिफोर मावगिरिफोर जेरैहाय पेरेन्ट बडि वमेन्स आरो युथ बेजों लोगोसेयैनो जोंनि प्राइमारि कमिटि आरो बुथ लेभेल कमिटि जोंहा गासैखौबो लाजोबनानै फैबाय थानाय बिसायख'थिनि सोमोन्दै बोरैहाय साखाफारा जानो जोङो माबायदि खामानि मावगोन बबे लेभेलाव खामानि मावगोन बे गासैखौबो खोथाखौ बेयाव सावरायनाय जादों आरो बेनि गेजेरजों आङो बेयाव फैनानै नुजाफैदों जाहाथे जोंनि मावगिरिफ्रा गोसोआव बोलो मोनो आरो फैबाय थानाय समाव उन्दुनाय जानाय एसे दुखु खस्थ'खौ निसय सहायनानै खामानि मावो बे खोथाखौनो आङो खावलायदों नैबे 14 नं चिरांदुवार दियाव बिटिएफआ फ्राय जिखुनु जाया हाबाफारिखौ खम लानाय नुनो मोनदों अब्लाबो गावसोरो देरहाथारगोन नैबे चिरांदुवारनिफ्रायबो होननानै दाबि थिसनबाय थादों बिथांमोनहा जेरावबो दाबि खालामदों खिन्थु देरहानायाथ' खुगाजों जाया देरहानाया जाहैबाय नाम्बार गेम पलिटिक्सआ नाम्बार गेम जायो जायहा जेसेबां बारा नाम्बार मोनगोन बेनो बांसिन देरहागोन दा दिनैनि थारिखआव नायबा नुगोन जे 14 चिरांदुवार बे ब्लकनि सिङाव बा चिरांदुवार समस्तिनि सिङाव दिनै UPPL हिसाबैनो बिराद मजबुतखा लोगोआव जोंहा BJP बाव दंफायो AGP हयथ' नैबे चिरांदुवाराव गैयाबो जानो हागौ दा मोननै दोलोजों जुदि नायो दिनैनि थारिखआव जोङो बे 14 चिरांदुवाराव 70% निख्रुइ बांसिन भट शेयार जों मोननो थांगासिनो दं बे एकदम सैथो खोथा
कास्टम बसुमतारी बिथाङा बुंनाय बायदिबा माने सारा एमपि जानायनि जैगथा गैया होननानै बिथाङा गले गले बुंबाय थानायखौ नुनो मोननाय जादों। कास्टम बसुमतारी बिथाङा फंबाय बियो आङो बैसोआव जोबोद उन्दै आरो बियो जोंनि नैबे बिटिआर ओनसोलनि नङा मानसिया बियो जों बयबो मिथिखागौ गलाघाटनि बिहाबो भटआनो गैया आरो आंनि मोनथिनायाव बिथाङा खुगाखौ जेसेबां माने सालु खालाम खुगाखौ जेसेबां फानगोन बिथांनि औरैहाय न'आव न'खर सोलिनाया एसेबां जागोन आरो बे खार'नावनो बिथाङा गोदान गोदान माखासे बाथ्राफोर बिथाङा बुंबाय थायो मानोना कास्टम बसुमतारीखौ फोरोंग्राया जोंसो मानोना बे एकदम गोथां अबस्थायाव दंमोन दुलाराय बर' फरायसा आफादाव दुलाराय बर' फरायसा आफादाव जोंनि जोंजों थाफानानै सोलोंनानै बिथाङा दिनै हयथ' खुगाखौ एसे सालु खालामनो हादों दा बेनि ओंथिया बे नङा जे बिथाङा गासैखौबो रोंजोबबाय राजोब्बाय ओंखायनो आंनि बुंनांगौआ बेनो जे खुगाखौ जेसेबां फाननो हादों एसेबांनो बिथांनि न'खर सोलिनाया जादों बेनि अनगायै गुबुन जेबो नङा। दरं उदालगुरियाव दिनैहाय एलेन्स सरकार जाथिया दिनैहाय भट होबाय बिनि बेलायाव एलेन्स माबा सरकार माबा बिजेपि हिसाबै माबायदि आसा खालामो बेखौ जेबो साननांगौ गैया मानोना मोन 14 लकसभा समष्टिनि गेजेराव आथिखालाव मोन 11 एकदम रोखा जानानै दं दा दाखालिसिमाव मोन 12 समष्टिया रोखा जानानै दङ क'क्राझारखौ लाफानानै दिनैहाय मोन 13 समष्टि मोन 13 समष्टिया रोखा जानानै दङ 12निफ्राय दा मोनसे बारायनानै 13 समष्टिया रोखा जानानै दं आरो धुबुरीयाव 3 खनायारि बादायलायनाय जागोन एजिपिनि दं जोंहा आरो कंग्रेसनिफ्राय बारग' मिनिस्टार आथिखालाव एमएलए रफिकुल हुसैन आरो इउडिएफनिफ्राय आथिखालनि एमपि बदरुद्दिन आजमल इउडिएफनि आफादगिरि दा बे साथामनि गेजेराव मोनसे जुजिलायनाय जागोन 3 खनायारि आरो बेयाव जों आसा लादों जे एजिपिनि बिजाथि बिथाङा देरहालांनायनि चान्सआ 51-52% बिदि जानानै दङ बेखायनो माने समान समान टाक्कर जायोब्ला 51-52% जुदि जाहैयोब्लानो बे देरहागोन बे एकदम सैथो। बेनि अनगायैबो नोंथाङा गोबां बाथ्रा मिथिनो थाखाय नैबे 8474015053 जानबुं नम्बरनि गेजेरजों नोंथाङा फन खालामनानै मिथिनो हागोन।